नायदो लोगोफोर नै हाजो जों बेसेबां गाहायाव दङ ग्रं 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 हाजो 30 फिट गाहायाव दङ नै बेयाव लिरदोंना साइनबर्डआव 30 फिट बाब हाजो गोजौ गारि होदों जा बायदि गोजौ गाहायाव दंहैयोमोन जोङो ओइ माइ दुब्लि बायदिसिना दुब्लि दङ आरोना लोगोफोर नायदो नै जोङो दा टफि गाननानै दङ नै बिसोरखौ नायदो जोंबो नै लं जार्नि खालामदों चिरापुन्जि नायनो फैदों चिरापुन्जि बिराद मोजां जायगा आरोना बियो ओरैजायबो नायदो लामायाव हनै एकदम गाखोबोनाया बरियानो जों दा थांफिनसै लोगोफोर बिसोर सानैया ओंखारबायानो नै सालायबाय गारिया गंनै आंबो सालायनोसै सालायगासिनो ओइ गारि फैदों हनै गारि फैदों नायदो इसोर थांगासिनो दङ आंबो गारिखौ स्टार्ट होनोसै जाबाय बिदि आरो नै लामाया नायजाखाया साफा लामाया हाग्रा बंग्रा गैया आरोना होमबाबो मामा आरो एसे टार्निंआ डेन्जार आरोना नै बिदि जा माबाखा सालायनो हाग्राया लामाया बिराद डेन्जारलै बे दैबो गोलैबो स्लेप लाइट जायो बेयाव स्लिप जायो नै बिराद माबा उनथिंजा नायदो नै बिसोरो सहैबावबायानो गारि लाइटखौ अफ खालायनोसै लोगोफोर आङो दा मानो होनोबा स्रां जाबाय बेखौ नुहुरला गाहायावसो थाफैबाय बेखौ मामोनबा मामा जायो जरबो सालायनो हाया जाहैदों गारिखौ जा माबायो गारि ब्रेकआ बेयाव बिराद हुसियार जानांगौ दे नङाबा डेन्जार नै आरो मोनफैलायबाय मोनसे स्लेप लाइट हाजो जायगा नायदो बेयाव ट्रिपोल नै लामाया बिदि लामाया गेद्दा गिदि आरोना गोजौ गाखोगासिनोसो दङ जों दा दावखोगासिनोसो दङ जा गोजौआव नै गोजौ दावखोगासिनो बिदि बेल दामै थांनांगौ नङाबा नुहुराना लामाखौ औ हरनि समावथ' बिराद मुस्किल नाइट सुपार फैयो मामायो दावखोलायाव बैयाव गिदिंनायाव बिराद डेन्जार जायो माबायाव खस्थ' जायो नै बे गोजौजों थांगोन जोङो अन्थाइ स्लेब होनानै दोननायजों नै रिं दै स्लिप जादोंलै थोद गारि स्लिप जादों साखाया स्लिप जाबावबाय दानि खनसे